हेल' लोगोफोर दिनै ओंखारफैलायबाय आरोना बाक्सा बेस्ट भगवाननिफ्राय गासिनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। थ' लोगोफोर दिनै बोथोरा जोबोद गरम आरोना माने थाइजौ जानो नागिरदों आरोना जोङो लोगोफोर दा बुजायनो दं आरोना सोरबा सोरबा गाखोगोनबो खोमा दान्दा जायो नायलांबाय थादों लोगोफोर भिडिअखौ दिनै भिडिअआ थाइजौ जानाय आरोना नायलांबाय थादों बोरैथो जोंनि थाइजौ जानाय भिडिअ गाखोग्राया जोंना गाखोबाय नै बिथां मिनिगासिनो दान्दा गिदिंना माने मानसिना आयाव गोलैबोफिनदोंमोन होलांबाय नै थाइजौआव जि गिदिरखा दान्दासो गाखोदों देनजारखा मा गोजौलै माने गया गेदेर गेदेरखा आरोना थाइजौआ लोगोफोर दिनै थाइजौ जानोसै आरोना जोङो भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना माबोरै बानायना जायो जों थाइजौखौ थाइजौआ जि गोथावखा आरोना बान्दर फिसा उइनो लागावगासिनो लावगोन समावसो बेनो जाखुग्रा बिथाङा खांसेनो सोलागोन दायो बरिया मोनबाय नै बिथाङा साखि नायग्रोबायानो नै बिथाङा गिनानै सिगाङाव लायना मा होनदों फाननो लांनो हागोन गावजोबोसोलै लाखिनो दैमाल' र' जाबाय खारो नंगौ दे होमबा होबाव मोजां दे ना Lagaw. Mayo thay ko kai nữa karena den baru tuh ya rujuma malam oh satu mau sih kartu tuh kai tuh ada ini tuh orang mana kerja kita nih iya nanti tapi baik oh sani Engkar baik bisa, mau apa ya mana? Mangkiki apa ya? Ribet di kakaknya ya nabi tengah. Woi di tanda ya, oi subong. Dugule bisa lah. Madal gitu men. Kom sih kena man sih, kayak jogi ini. Subong. Jadi kakaknya boleh jalan di. Boleh say. Itu no. Udah lagi sana lagi. Iya ya lener ini. Tayo kono gitu nih. Tayo mana nang ini tayo mana. Tayo mana nang kau baca tayo lari ini. Nanti film ini. Film kesti. Tayo 2 menit bagus. Mak kiki nggak bisa ini. Lem gini bisa man. Lagaw. Handphone nama mana itu tuh? Sedangkan nama dia. Boy ya gitu kamar ini ramai lagi. Sedang lalu gede dipilih dulu. Liam nalar suci lah biar nah. Nih gede selai biar itu suci lah tuh teman. Bisa jadi dia anjar, ang nezah juga kan nih nalai. Suci lah nih. Soalnya aku bicara mardian zaka. Nih thay jawab bisnis jana dini.
मा अमानो माबा होआंनाय रखम लगायदोलै Boleh, barang ini ya, aldi. रायलायना थाबाय थानाय जाया ना ओइनो नुदोना Coba lah, saya. दहाय बै फांसेयावनो फन रायलायबाय थादों बिथाङा माबानिलाय आखाइखौ सिङाव लाना थाबाय लागावनोसै आरोना Malah munpilih nih. Bisa loh juga. Biasa. Rồi, mày xem biết lắm rồi, đào rục sợi xem ओ संख्रि नाङाखै सोर मोनियो लगायग्राया आलुआखैलै संख्रियाबो खम नांदो थ' लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम हामना ला दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय